खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै 26 जुलाइ 2023 बारायजे बुधबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। गुवाहाटीआव सासे ड्राइभारा गावनि बिगोमानि 2 लाख रांखौ सिख'नानै लाना खारलांदों। ड्राइभार आरो बिनि बिगोमाया 2 लाख रांखौ बेंकआव जमा खालामनो थाखाय थांबाय थानाय समावनो लामा ससेयाव ड्राइभारा बे जाथायखौ खालामनानै खारखोमा लांदों। लुथिग्रा ड्राइभारनि मुङा जाबाय कमल सेन आरो बिगोमानि मुङा जाबाय बलेन बर्मन। जाथायनि उनाव बलेन बर्मनआ ड्राइभारनि सायाव पुलिसनो केसबो होनाय जादों। दा बे जाथायनि सायाव दिसपुर पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। आन्ध्र प्रदेश रायजोनि APSRTCनि गंसे बास गारिया गुबुन गंसे ट्राक गारिजों जाब्रबथाय जानानै बासाव थानाय 3 पेसेन्जारफोरा अबथिरायै जायगायावनो जिउ गोमादों आरो गुबुन 2 सुबुङा गोब्राब जोखोम जादों। लोगोसे बे जाथायाव बास गारिया थोरला बोरला जाजोबदों आरो बे बास गारिया तिरुपातिनिफ्राय काडापा फारसे थांगासिनो दंमोन। बेहायनो लामा ससेयाव बे जाथाया जादों। लोगोसे बे जाथायखौ लानानै आन्ध्र सरकारा दुखु मोननाय फोरमायदों। गरामारा VCDCनि चेयारमेन राजेश नार्जारिनि सायाव गावनि बिसिया गावनि सायाव बाथ्रा बुंनानै अजद दैखांनाया नंखाय बाथ्रा होननानै राजेश नार्जारि बिथाङा खेंफोरथि होदों। दा आं गरामारा VCDCनि चेयारमेन। दा मैया जिखिनि ससियेल मिडियायावहाय आंनि हिन्जावा माने जि गाज्रि एलिगेसन लाबोदों बेनि सायाव आं खेंफोरथि होनो नागिरदों। दा जोंहानि हिन्जावा थांनाया बेयो जुननि 12 तारिखआव थांदों आरो जुननि 12 तारिखआव बियो फिसालाखौ बा राजाखौ हस्टेलाव दोननो होननानै बे बेलासि टाइमाव गावनो फिसालाखौ दोननो होनना थांनाय बाजिनो बे दोनहैनानै न'खराव दिनैसिमबो फैयाखै, खबरबो गैया। बेबायदि थांनानै थाहैदों आरो बे गुबुन माबायाव खामानि मावहैदों ना मादों आं बेखौ मिथिया। खिन्थु दा मैया जिखिनि निउसाव नुबाय बेखिनि खोथाखौ बुंदों। खिन्थु उनाव जिखिनि हमनानै मोनबाय बा सानदांनानै मोनबाय गावनि लोगोफोरनिफ्राय जों प्रुफखौ मोनबाय बे माने गावनि हौवाजोंसो बे थांदों आरो गुबुनाव बे हौवाजों थांदों। बे फट'खौबो मोनबाय। ओमफ्राय बेनि सायाव जोङो थांनायखौथ' मिथिखाबाय नालाय दानिया ओमफ्राय आङो न'खराव ओजों गावसिनि न'खराव थांनानै खबर लानो थांबाय थादोंमोन। खनथाम जादों आं थांनाया। फार्स्ट टाइमाव थांनायाव बिदिनो सोंहैबाय, आं खिन्थाबाय फट'खौबो दे ओरै थोरै जादों होननानै आं खोन्थाबाय आरो माने फट' बिदि भाइरेल जादों नोंसाना जाना हिन्जावा ओरै होननानै। दा नोंसोर मा सानो मा मायो आंथ' नागिरनो ओंखारदों, ओमफ्राय नोंसोर न'खराव जेबो खोन्थालाङाखै नामा होनना आं बे खोथाखौ बुंदों आरो। ओमफ्राय बुंनायाव बिसोर बुंबाय जोंथ' जेबो मिथिया जाहैबाय आरो जेबो मिथिया होनना बुंबाय। ओमफ्राय आरो आं सेकेन्ड टाइम थांबावबाय। सेकेन्ड टाइम थांबाथाय दाना बिसिना जोंहानि हिन्जावनि बिबाजै गेदेरा आंनो खोन्थाखुमाबाय आरो माने बिसोर न'खराव रायलायखादों, रायलायबाय थायो फनखौ, बाबु नोंखौ थगायबाय दं होननानै आंनो खोन्थाहरबाय आरो बिबाजै गेदेरा। होमब्लाना आङो न'आव फैबाय। न'आव फैनानै आं बे बिबाजै गेदेरजों फन रायलायहरबाय आरो आंखौ मानो थगायबाय दंबा ओरै होननानै। ओमफ्राय बे टाइमाव गथ'खौ नोंसोर बेसेबां थगायना हरबाय थागोन होननानै बिहामजोआ बुंनायखाय बिसोरो बिमा बिफाखौ रायनाय जादों। माने बिसोर बिहामजोफोरबा माने रायनाय जाबाय नालाय लाजिबांसिनै ओमफ्राय बिसोरो अखानायै जोंनियाव फैदों गावसोरनो रायजानानै आरो बिमाजों बिमायंजों फैनानै ओमफ्राय बिसोर फैबाय मा हरदोंमोन हरनायालाय ओरै जाहैबाय। ओमफ्राय थांनायखौबो बिसोर माने मिथिखागौ आरो माने बेयाव थाहैदों बेयो बिब'नाव थांगाबारियाव हरनै थादों होनना बुंदों। थांगाबारियाव हरनै थाहैनायाव माने बियो हौवायाबो बेयावनो लोगो हमदों। हौवायाबो गावनो प्रुफ दंखायो, दा स्क्रिनाव होनाय जागोन जाय हौवाया लांदों बे हौवायाबो बेयावनो लोगो हमनानै हरदों बेवाइ मोनानो होनना बुंदों आरो। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।